morning. So guys, gobaw somni no dini जों मोनसे कभार डान्स बानायनो नागिरदों ओमफ्राय जाबोआनो जागोन मेन एक्ट्रेस ओमफ्राय गोबां सिख्लाफोर दङ दिनै जानि न'आव ओमफ्राय बिसोरो जावा आरोना माने साइड बादा आरोना स' दायो नै दुब्लियावनो लागोन सानदों शुटिंखौ स' नायनोसै गाइस स' दिनै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा सिख्लाफोर देलायनाय जाबायना देलायनाया बा नै मुनिसा सरि दे मुनिया मा होनदों गामियाव मुनिया थारमाने सानै मेन एक्ट्रेस ini Tina Moni. Oke, singa Nita Moni udah Nita Moni oh tiga sendiri. Nita Moni. Lamar beli pun. Itu. Hai. Sudah ini ready sampai. Ready. Wah, mare. Ajli sikelaang. Ini sigara ajli sikelaang singar. तो लोगोफोर दायो जोंनि शुटिंआ स्टार्ट जानोसै ओमफ्राय नै जाबिबावबो नै ब्लग बनायबाय थादों ओमफ्राय गाइस दिनैनि सङानो जादों आजोलि सिख्ला ओमफ्राय गोबाव सम जाबायमोन गाइस बिदि कभार डान्स लाबिया स' गोबाव समनि उनाव गाइस दिनैसो जों लाबोनो सानदों ओमफ्राय नै आजोलि सिख्लानि मेन सिंगार दंखायो नै नितामनि बर' ओमफ्राय नै जों गामिनि सिख्लाफोरा ओमफ्राय गाइस दायो जों स्टार्ट खालामनोसै चलो Ira. Wah, taman gitu. Sudah location sense kamdeng nih. Narik aja ya, Sikla pra. Narik aja ya. 5, 6, 7, 8. Wah. Ready? नै मोनानो एसे दाबो जोबलायनि शुटिंआनो नै सानानो हाबजोब्बाय मा जागोन नै ब्लग खालामलायबाय खासेया ओमफ्राय नै सिंगारा खाथियावनो दंखायो जोंनिया केमेरामेन सिंगार आजोलि सिख्ला ओमफ्राय नितामनि बर' आब' ओमफ्राय जुरि आब' नै गाइस नायलांबाय थाबानो जादों भिडिअखौ ओमफ्राय बयनाखौ कमेन्ट खालामदो गाइस Aku meleweh. Oke. Ini. Kam, oमफ्राय दायो जोङो ओमफ्राय खोमसि नुगासिनोमोन थ' दायो जों सान्दुं जालायनो नागिरदों नै सान्दुं दोङो ओमफ्राय सिख्लाफोरा लाइन आंनि उनथिं नै सिख्लाफोरा लारि सिख्लाफोरा नै आं कृष्ण नोंसोरो राधाफोर कृष्ण राधानि दे मोनाबाय नै पास्तानि बासना फैलायबाय नै जोंनिया पास्तानि बासना फैबाय गाइस ओमफ्राय नै जा सिख्लाफोरा दाबो प्रेक्टिस खालामबाय थादों दाबो जायाखै बिसोरना मोसानो हाया ओमफ्राय नै जोंनि केमेरामेना ब्लगनि केमेरामेन टिभि मेन केमेरामेन न' बियो आबौ अनितामनि आबौ ओमफ्राय गाइस नै जानि न' नै गाइस नायनानै लाखादों जानि न'फोरखौ ओमफ्राय गाइस 2 मिनिटल' निउ मोनसे डिजाइन बानायगासिनो दायो जुरि बर'आ ओमफ्राय नै डिजाइन फालिफोर गासिबो Sama जोंनि एक्ट्रेसानि बे फार्स्ट जोंनिया मामोनलाय नोंखौ गोसोखांनानै एक्ट्रेसानो मोजां नुखादोंना इनि जोंनि चेनेलनि फार्स्ट एक्ट्रेसा बेनो आरो चलो दे हादो सिख्लाफोरा मासे हाथारि जासोदोहाय सिख्लाफोरा दे जल्दि दे दायो जोंनि भिडिअ जोबनोसै ओमफ्राय गै खालामनानै फैदो सानानै मोजां ना ओमफ्राय नै बागैया फैनांदो बुंनो रोंलायाखैनि आरो टिना जाखाबाय जोब्बाय गाइस भिडिअआ ओमफ्राय नै थांसै मोना जोब्बाय गाइस ओइ बाजाखो तो गाइस दायो जोब्बाय भिडिअआ ओमफ्राय गाइस दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोननोसै आरोना स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामबानो जाबाय एन्ड सोरबा चेनेलाव निउबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगोफोर गाइस बिदिनो नेक्स्ट इन्टारेस्टिं ब्लगजों लोगोसे सौहैनायनि थाखाय बाय गाइस बाय हेभ ए गुड डे गाइस